गिबियावनो आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों फैगौ 2019 मायथाइयाव जानो गोनां टेट एग्जामिनेसनाव सोनो गोनां खायसे कुइसनफोरखौ जोंनि बर' रावजोंनो फिननो लादों। ओंखायनो नोंथांमोना गिबिनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ जेन दोनथ'आबासिनो नायलाङो बेनि थाखाय खावलायनाय थाहरग्रोबाय। बेहाय दा गिबियावनो जग्राफि आयदानि सोंनो लादों। 1 नं कुइसनाव दं ब्रह्मपुत्रआ बबेयाव दं? क. बरपेटा, ख. माजुलि, ग. हाज', घ. गुवाहाटी। दा फिननाया जाहैबाय ख. माजुलि। कुइसन नं 2 आव सोंनो लादों भारतनि मिथिंगायारि बाहागोआ क. मोननै, ख. मोनथाम, ग. मोनब्रै, घ. मोनबा। दा फिननाया जाहैबाय गासै मोनब्रै। कुइसन नं 3 आव सोंनो लादों बुहुमाव लैथोनि अनजिमाया बेसेबां? क. गंब्रै, ख. गंबा, ग. गंस्नि, घ. गंद'। दा बेहाय लैथोनि अनजिमाया गासै जाबाय गं 5। 4 नं कुइसनाव सोंदों बयनिख्रुइबो बांसिन ग्रहसा गोनां ग्रहआ जाबाय क. बृहस्पति, ख. शनि, ग. मंगल, घ. बुहुम। दा फिननाया जाहैबाय ख. शनि। फैबाय थानाय सोंथिफोरनि फिननाय मोननो थाखाय नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव आरो कमेन्ट होनो दाबाव। आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। जोबथियाव खुलुमनाय जासिबाय।